खुलुमबाय आरोबाव फिथांखि ब्लग इउट्युब चेनेलनिफ्राय रायजो राजा बयनिसिमबो गोजोननाय बावहरग्रोनाय जाबाय। स' रायजोफोर दिनै आङो जोंनि बर'नि समाजावहाय जाफ्लेबाय थानाय माखासे जाथायफोरनि सोमोन्दै भिडिअ लानानै फैनाय जादों। नोंथांमोना नुदों ससियेल मिडियायाव दिनैबो नाय एनिथिं एमजे, गाबोनबो नाय प्रिति नार्जिनारि, दिनैबो नाय एनिथिं एमजे, गाबोनबो नाय प्रिति नार्जिनारि। बे भिडिअआ गोदान नङा। बे भिडिअखौ जोङो एनिथिं एमजेआ जेब्लानिफ्राय जुलि जादों बिनि उननिफ्रायनो जोङो 6 दाननि सासे हौवासा गथ' जोनोम जानायनिफ्रायनो जों बिसिनि भिडिअनि दावरावखौ नुगासिनो दङ दिनैसिमहालागै। नाथाय आं बेखौसो बुंनो सानदों, बेबायदि इसिबां दावराव ससियेल मिडियायावहाय भिडिअ हगारनानै होनायखौहाय नुसेयावबो एनिथिं एमजेनि गार्जेन आरो प्रिति नार्जिनारिनि गार्जेना बिथांमोना मानो गाव गावनि फिसाफोरनि दायित्वखौहाय लायाखै आरो गामिनि मानसिफ्रा एनिथिं एमजे आरो प्रिति नार्जिनारिमोननि भिडिअ हगारनायखौहाय नुनानै लाजिदोंना लाजियाखै? एसेबां मूर्ख बिसोर सानै मानसिया, मिथिबाय दा? आङो नोंथांमोननो मोनसे भिडिअ हगारग्रोगोन, मिथिबाय? ससेल' दै नोंथांमोना खोनासं मा बुंदों। दानिफ्राय बियो गोबां समस्याया हाबा जाजेननायनिफ्राय लानानै जे समस्या फैदों, बे समस्याखौ आङो इसोरखौ नायहरनानै इसोरनि बोसोनखौहाय आङो मानिनानै आङो सैथोयै आं निमाहा होयै फैदोंमोन। जेनेव माब्रै फैदों होननानै बुङोब्ला, एमजेजों हाबा जानायनि सिगां आंहा दिनै आंनि न'खरनिफ्रायनो आरो उभय माने फारनैबो माने न'खरनिफ्राय मोनसे हाबानि थाखाय थिक खालामदोंमोन। आंनि न'खरनियाबो आरो बै सेंग्रानि न'खरनियाबो हाबानि दिन थारिख गासैबो लाजोबखाबायमोन। गासैबो जोंना हाबायाबो दिना एकदम खाथि जाखाबायमोन। नाथाय इसोरनि इच्छा गैया होननानै आं सानो। इसोरनि इच्छा गैयिखायनो बे हाबाया बायनानै थांदों। थ' बे फट'आ माने जोंहा हाबा जाखानोसैमोन नालाय, हाबानि डेट गासैबो फिक्स जाजोबखाबायमोन। प्रि वेडिं फट' शुट गासैबो जाजोबखाबायमोन जोंना। इभेन इनभाइटेसन कार्डबो जोंना जाजोबबायमोन। थ' बेबादि मुहुर्तआवहाय बिनिखायनो हाबा जाखानायसै हिसाबै, जोङो हौवा हिन्जाव जानायसै हिसाबैहाय नैबेबादि फट'खौहाय सोदोंमोन आरो सोनाय जादोंमोन। प्रिति नार्जिनारिया क्लियारलि फोरमायनानै होखाबाय, एनिथिं एमजेआ प्रिति नार्जिनारिनि जुलि जाखागोनखौसो सिफायनानैहाय जुलि लाहैदों होननानैहाय जोङो बेयावहाय साननो हाबाय, मिथिबाय दा? बेयाव क्लियारलि बुंखादों प्रिति नार्जिनारिया जुलि जाखासिगौमोन गुबुन सेंग्राजोंहाय, बे समावनो एनिथिं एमजेजोंहाय जुलि जाहैदों। मानो? दा दायनिगिरिया सोर? एनिथिं एमजे जाखो ना प्रिति नार्जिनारि जाखो? रायजो राजा नोंथांमोननिब्ला? आंनिब्ला दायनिगिरिया बेंगलनि प्रिति नार्जिनारियानो दायनिगिरि, मिथिबाय? सासे हौवाखौ मोजां मोनखानानै जुलि जानायनि रादाय खाखानानै दोनखानानैहाय जुलि जानोसै समावबो आरोबाव गुबुन हौवाजोंहाय खारफालांनाय, नैबे प्रिति नार्जिनारिनि थाखाय जोबोद गोरोन्थि जादों। सानदोंमोन खोमा गंसे बैथाजोंनो गंनै नाव जावनो थाखाय, ना मा बुङो रायजोफोर? दिनै प्रिति नार्जिनारिया गुबुनजों फाल जाखांनायनि उनावहाय आरोबाव गुबुनजोंहाय फाल जाहैबावनो साननायावनो बे न'खरनि दावरावआ सोमजिदों। दिनै बेखायनो आं बुंदों, प्रिति नार्जिनारि, नोङो गावखौहाय दायनिफ्राय एरायनो थाखाय दासान। नोंनि बुंनाय रावानो फोरमान होयो दे नोङो दायनिगिरिखा। नों सासे हौवाखौ मोजां मोनखांनायनि उनावबो गुबुन हौवाखौ मानो मोजां मोननानै खारसनहैया? मानो बैजों जुलि जाहैया नोङो? गावनि सिंनि बाथ्राखौ सिखोमानानै दोननानै सिगांनि जे हौवा मोजां मोनखानाय बेजोंहाय रिलेशनशिपआव थाखानानैहाय बिनि उनावबो आरोबाव गुबुन हौवाजोंहाय जुलि जाहैनाया बियो नोंनि गोरोन्थि नङा नामा? नोंसोरखौहाय इसोरनि साखि दोननानै, रायजो राजानि साखि दोननानै दान मोनसे ट्रेनिं होखांनायनि उनावहाय जुलि होबाय, रंजा बाजा गाजा गोमजायै रायजो राजाफ्रा। दिनैहाय बे रायजो राजाफ्रानो नोंसिनि न'खरनि दावराव दावसिखौ आरोबाव नुबावबाय।
मा एसे लाजिं सिं नोंसोरलाय प्रिति नार्जिनारि नोंथ' इसोरनि मुंखौनो मुंख'नो समाया नोङो सासे इसोरनि मुंखौहाय मुंख'ग्रामोनब्ला इसोरखौ गिग्रामोनब्ला नोङो बेबायदि खामानिखौ मावनाय नङामोन फिसायनि सिङावहाय नोङो गनायनानैहाय थाग्रा सासे हिनजाव जागौमोन नाथाय नोङो गावनि फिसायखौहाय जोगारनानैहाय बिमा बिफानि न'खराव थानाया बेखौहाय रावबो मोजां होना बेखौहाय बाइबेला मूर्खसो होनो मिथिबाय दा बेबायदि मानसिखौ मूर्खसो होननानै बुङो नों बेयावहाय इसोरनि नाम लानानै जेबो लाब गैया दिनै नोंखौ दा नुखाबाय दे नोङो सासे थगायसुलि हिनजाव गुबुनजोंहाय जुलि जानोसै जाखानानैबो रादाय खाखानानै थाखानानैबो नोङो एनिथिं एनजेखौ मानो फसायबावा दानिया एनिथिं एनजे प्रिति नार्जिनारिखौल' आं दाय खालामाखै दाया नोंनियावबो दङ नोङो मिथिदोंना मिथियाखैमोन प्रिति नार्जिनारिनि बेबायदि जानाय जाथायखौहाय गुबुन हौवाजों जुलि जानोसैखौ एनिथिं एनजेआ मिथिदोंना मिथियाखैमोन नुनायावलाय जोबोद स्मार्ट लेखा गोरों नाथाय खामानिया आदुवानि मिथिबाय दा बिजौजों जिरायनानै गुदियाव दामफायग्रा बेबायदिसो एनिथिं एनजेआबो दिनै एनिथिं एनजे नोङो गुबुन जायगानिफ्राय दंफां फुलिखौ बुखुना लाबोबाय गावनि न'आवहाय गायफैबाय बेखौहाय नोङो दिनैहाय आदार होनानै दै होनानै हासार होनानै फेदेरनो फोलावनो फिथाइ थायहोनो हायाखिसै दायथ'आ नोंनिबोमोन गाइखेर थफ्लानैनि थाखाय मानो दावराव जाखो नोंसोर काहानियाथ' गाइखेर थफ्लानैनि नङा गुबुन माबा मोनसेनि थाखायसो दा दिनैहाय जेरै आङो एनिथिं एनजेनि गाबगु सुगु खालामनाय भिडिअखौहाय कमप्लिट नायजोब्बाय आरो प्रिति नार्जिनारिनि जे भिडिअ लं भिडिअ बेखौबो आं कमप्लिट नायजोब्बाय दा दायनिगिरियाखौ आङो प्रिति नार्जिनारिखौनो बांसिन नुदों मानो होनोब्ला बियो जुलि जाखानोसैमोन जुलि जानोसै जाखानानैबो मानो गुबुनजोंहाय थाङा बियो इसोरनि बाहायग नङा बियो बेखौ बुङो मानसियानो अहंकार गोसो लानानै बानायनाय मोनसे सिफायनाय जुलिसो मिथिबाय दा दिनै प्रिति नार्जिनारि नोङो एनिथिं एनजेनि लाइफखौहाय बरबाद खालामनानै होनो थाखायसो बे खामानिखौ मावदोंमोन नामा ना बेंगलनि बाङालिनि दिमाग लानानैहाय बेबायदि खामानिखौ मावदोंमोन नामा नोंलाय दिनै प्रिति नार्जिनारिनि बिमा बिफा आरो एनिथिं एनजेनि जाथि खुरमा नोंथांमोना लाजिखोना लाजिदिया बे जेंनाखौ सुस्रांना होनो थाखाय नोंसोरहा जेबो गोहो गैला नामा आंथ' सिदा खोथा बुङो प्रिति नार्जिनारिनि बुंनायखौ नायोब्ला एनिथिं एनजेआबो गोरोबला आरो एनिथिं एनजेनि बुंनायखौ नायोब्ला प्रिति नार्जिनारियाबो गोरोबला बिसोरो खौसेयानो जाखाला मानोथो जुलि जानायब्रा सामलायनो हायाब्ला बुजायनो हायाब्ला फेदेरनो हायाब्ला फोलावनो हायाब्ला फोरोंनो हायाब्ला मानो जुलि जानाय ना नोंसोरो जुलिखौहाय गांसे गस्ला गोदान बायदिसो सानना लादोंमोन नामा नोंसोरलाय सप्तासे जाब्लानो गारनाय हा माखौथ' फरायगारखो नोंसोरलाय माखौथ' सोलोंखो बबे कलेजावहाय पास जानाय नोंसोरलाय बेबायदि इसिबां गियान गैथारै ससियेल मिडियायावहाय आखल आखु दिन्थिनोहाय आंथ' जोबोद लाजिनाय मोनदों रायजोफोर नोंथांमोनासो मा सानदों आं जोबोद लाजिनाय मोनदों बेनिखायनो आङो आंनि इउटुब चेनेलावहाय बे भिडिअखौहाय लानानै फैदों गोबां सोलोंनांगौ दङ एनिथिं एनजेआबो मिथिबाय दा आं सिगांनिफ्रायनो बुंबोखादों दा एनिथिं एनजेआ फरायदोंब्लाबो फरायस्लिंदों होननानैहाय आं सिगांनिफ्राय बुंबोखादों गिदिर गोलावजों थाफानानैहाय रायजो राजाफोरखौ बुजायग्रा सानैबो प्रिति नार्जिनारियाबो बाइबेलनि बाथ्रा दिहुननानैहाय रायजो राजाफोरखौहाय बुजायग्रा नाथाय दिनै जों नुबाय दा बिसोरबायदि मानसियानो मूर्खसो मिथिबाय दा रायजोफोर अब्ला रायजोफ्रासो मा बुजिखो आंनि बुंनाय रावा गोरोन्थि जाबायब्ला आंखौ निमाहा होदो गोजोन्थों जायफ्रा भिडिअखौ जोबजासे नायबाय